हिनजाव मानसिफोरखौनो नों बे सायावल' नायो नामा नोङो सोरनिया फिसा सोरनिया गोदोर रुको जरा सबर करो बोला धक्का बुक्की नहीं करने का थाखानानैनो चान्स नागिरबाय थानाय तू समझा हाँ नहीं तू समझा नहीं हिनजावफोरनि गोदोरफोरनि फिसा बिदिखौ नायथिंबाय थाग्रा नोङो मा नोंना मेगना बेयावल' थां नामा बे सायावल' थां नामा नोंना मेगना हा राजि बसुमतारी बे कमेन्टआ मा नोंना मेगना बेयावल' थां नामा बे सायावल' थां नामा नोंना मेगना हा नोङो हिनजाव थाखानानै सिख्लाफोरखौ मेसेज खालामथिंबाय थाना नोंखौ मिन्थिया सानदों नोङो मिन्थिया सानदों नोङो सब दुनियानि सिख्लाफोरनाव मेसेन्जाराव नाम्बार बिहरबाय थायो नों लाजिनो रोङा नों हिनजाव थाखानानै नोंहा न'आव हिनजाव थानानै लाजिया नोङो हिनजावनि थाखा नामा नोङो गावखौनो आर्मि प्रफाइलाव मा होना लादों आर्मि नों गावखौनो आर्मि मोना लादों नामा नोङो हा खामानि मावनो थांनायानो आर्मिनि ड्रेस गाननानै फट' साफायनानै गावखौनो आर्मि सानना लाबाय नामा नोङो हा हिनजावफोरनि गोदोरफोरनि फिसा बिदिखौ नायथिंबाय थाग्रा नोङो मा मानसि नोंलाय बर' जानानै हाबा जाखानानै सिख्ला गोरलै गांसो गोरलै नागिरथानाय नोङो लाजिनो रोङो नाम्बार बिथिंलाबाय थानाय मालाया बोरायफोरा हनै बैसो जानानै ओरैनो दं मानसिफ्रा हिनजावखौनो मोननो रोङाखै रावबो नोंहा थाखानानैनो चान्स नागिरबाय थानाय मा कमेन्ट बिलाय लेथ्रा फाथालाय बर' जानानै मोजां नोजोरजों नाया नामा नोङो हिनजावफोरखौ मोजां नोजोरजों नाया बियो बिमाखौबो माबा बेलेग सिस्टेमावसो नायदां बेयो होमबा हिनजाव मानसिफोरखौ माने हिनजाव मानसिफोरखौनो नों बे सायावल' नायो नामा नोङो सोरनिया फिसा सोरनिया गोदोर मानसि मोजांनि फिसा नङा नोङो हिनजाव थाखानानै लाजिया नोंनि नाय बेखौ नाय बे मानसिखौ नायना लाखा सोर बेनि हिनजावा सोर सल'खौफोरनो जोंनि मानसिफोराबो सेंग्राफोराबो लोगोफोर बायदि रोखोमनि थायो लोगोफोर रायजालाबायनाय फेक एकाउन्ट खुलिनानै गाज्रि फजिनो आर्मिनि ड्रेस गाननानै प्रफाइलाव होदो इनिफ्राय हमनो हाबायनो बै हिनजावा ओमफ्राय दा रायजालायबाय माने इसोरबो जानो हागौ लोगोफोर माने आर्मिनि नाम लानानै माबा खालामगासिनो आरोना बायदि कमेन्ट हरो बायदिसिना दुना खालामगासिनो आर्मिखौ लोगोफोर फजिखौ सल'खौफोर नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै मा बुंनो लुबैयो नोंथांमोना कमेन्टआव खोन्था लोगोफोर आरो नोंथांमोना आं चेनेलाव गोदानबाथाय लोगोफोर आं चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लोगोफोर